बर' हारिफोरनि रायजो जानायानो एकदम लोगोफोर बेबायदि एकदम लामाया हाग्रा गोजा आरोना ना सेंगेबेल दं ना अन्थाइ दं ना पाक्का लामा दं आरोना बेबायदि एकदम ओरैबायदि हाग्रा गेजेर गेजेर लोगोफोर बेबायदि हानानै आथाया गसरनो थाखाय बेबायदि सेमा होना दोनखायो आरोना लोगोफोर मोनसे नै बेफोरावबो गासिबावबो नायबानो जाबाय नै बेनिफ्राय ओरैबो नै बेफोरो गुथे रबर गोजा दै लोगोफोर नै गुड आफ्टारनुन लोगोफोर बेलासिनि गोजोन हामलायनायजों लोगोसे दिनै आङो दंफैयो लखिमपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय माने बैष्णुपुर होननाय मोनसे बर' गामियाव आरोना लोगोफोर एकदम हाग्रा गेजेर गोजा आरोना लोगोफोर बिदिब्ला जोङो बेनि नुथायखौबो एसे नायना लानि लोगोसेनो बेयाव रायजो जानाय जोंनि बर' हारिनि सानैसो सुबुंफोरजों सोंनाय फिननाय खालामनाय दै लोगोफोर बिदिब्ला जोङो भिडिअखौ बेखिनिनिफ्राय नायलांनोसै ना लोगोफोर नै ओरैजाय बेलागुर बानायबाय दं आरोना इसोरो बेनिफ्राय नै एसे जायगाखौ देखायना लाग्रोदों दै लोगोफोरनो एकदम हाग्रा बारि गेजेर गोजा आरोना नै हाग्रा गोजा दाखालि जि देखायदोंमोन बेथ' जेनेबा सनापुरमोन दिनैनिया बैष्णुपुर होननाय बे जाहैबाय लखिमपुर डिस्ट्रिक्टनि दै लोगोफोरनो ओरैजाय बेलागुर बानायबाय दं आरोना ओमफ्राय नै गिबियावनो नैबे ब्रादारजों एसे सावरायनि ब्रादार मा डिस्ट्रिक्टआव गोलैयोमोनबा जोंना बे लखिमपुर डिस्ट्रिक्ट ना लखिमपुर डिस्ट्रिक्टनि बेनिफ्राय माबाया पन्सायतआ मा गोलैयोबा साउलदुआ गोलैयोना साउलदुआ पन्सायत बेनिफ्राय बेथ' जेनेबा हा गोदानसो खोमा ना हा गोदानानो जेनेबा हाग्रा बारि गोजा आरोना मोनसे समाव सबनसिरिया बुखारनानै माने बेखौथ' गुथे बाला गोजा खालामनानै माने बेयाव बर'फ्रा रायजो जानो थाखाय बेयाव माने न'स' लुनानै बेबायदिनो गेजेर गेजेर दं आरोना ओमफ्राय खै घरसो दं इयाव ओरैनो जों थाथारनाय खिनिया जाबाय 15 घरसो दङ 15 घरसो दङ ना हा बायनानै आरो न' लुहांदों न' लुनायफोरा दा फैथ'वाखै ओमफ्राय इयाव हानि दामफ्रा माबायदि सोलिदों सिट हिसाब ना बिगा हिसाब सिट हिसाबैबो थांदों आरो सोरबाफोर बायनो हायैफोरा बिगाबो बायदों ना बेनिफ्राय सिटआव बेसेबांबा सिटआव ओरैनो नोङो खोब जायोबा 4.5 लाख 4.5 लाख ना ओमफ्राय खै बिगा दङ सिटआव नोङो हमना ला नोङो 13.5 बिगा बा 14 बिगा बिदिनिफ्राय 13 बिगा 14 बिगानि गेजेराव बेसेबां दामा नोङो 4.5 लाख 4.5 लाख ना होमबाथ' बहुत खम बेनिफ्राय बेयाव रायजो जानाय मानसिफ्रा अकल बर'ल' दङ ना गुबुन जातिबो दङ गुबुन जातिबो दं हारसा दं जोंनि बर' हारिबो दं हारसा दं बैसांफोरबो दं बैसांबो दं ना माने मिसिं दं हारसा दं बर' दं बेनिफ्राय बिदिनो आरो मुस्लिमफोर गैया ना बेंगलिफोरबो गैया बेंगलि बैथिं साहाथिं दङ न'खरनि बिदिनो दंदेरो बेनिफ्राय नोंसिना सिगां फुराना न'आ अबेयाव मोनबा जोंना फुराना न'आ जाबाय बरपेटा रड बाक्सा डिस्ट्रिक्ट खोमा ना आजिखालिथ' डिस्ट्रिक्टआ बाक्सा ओमफ्राय बरपेटा रड हावलि बेनिफ्राय बेयाव फैनाया बेसे गोबाव जाखो होनदो आंना बेयाव 18 बोसोरसो जाबायना बेनिफ्राय ओजोंनिफ्राय फैनानै डाइरेक्ट इयाव थाफैखानाय ना अबेबा दंबायोमोन नोङो गैया बेयावनो डाइरेक्ट फैखानाय ना जेनेबा बाक्सानिफ्राय बिसिम फैनानै नों हा बायनायसिमथ' हारसिंथ' जेनेबा मिथियामोन खोमा बेनि गेजेराव सोरबाफोर माने नोंथांजों लिंकफोर लगायनानै होदोंमोन नामा गैया न'निनो मानसिखा बेयाव न'नि मानसिया हा लादोंमोन नालाय बे न'नि मानसिजोंनो रायज्लाय होनलाय आं लानाय ओमफ्राय नोंना न'आव बेखिनियाव होनदो बैनो ओरैखौलाय बैथिं न'नि बेक साइड ना जुम खालाम बैथिं न'नि ओरैजाय बेक साइड आरो ना लोगोफोर नोंथांना गथ' गथाया साबैसे दंबा सानै ना हिनजावसा गोजा बेनिफ्राय फरायनाया मा मिडियामाव फरायदोंबा फरायनाया ओरैनो सरकारि स्कुलावनो फरायगासिनो सरकारि बर' हारसा इंलिस हारसायाव फरायदोंना सानै होनदों नामा फिसाजो गोजा बेसे गिदिर जाखोबा सासेया 5 बोसोर सासेया 11 बोसोर ओमफ्राय बेसेयाव फरायदों क्लास सासेया दा अंगनबादियाव थांगासिनो दङ ओमफ्राय गिदिरा सासेया क्लास 5आव ना बेनिफ्राय जोंथ' इयाव नुदों माने गोबां मानसिफोरा बागान बायदिसिनाफोरखौ गायनाय नुदों बेनिफ्राय माइफोर गायनो थाखाय हाफोर दंना गैया इयाव माइ गायनाय जोंना बे फाननाय मानसिफोरनिनो सिगाङाव बे पुरुना गामिनि बे आगोलाव दङ रुप'य गामि होननाय बेयाव गायग्रा हा दङ जोंनि बे फ्ल'राव गैया नोंसानाबो दं नामा इयाव जोंना इयाव गैया जोंना बेखिनियाल' बोरियाल' होमबाथ' माइ गाया जेबो माइ गाया जोंना माइरं बायना माथो खालामना जायो माइरं बायना जायो बेनिफ्राय बिदिनो गोरान खेथिफोर मावो खोमा ना मा आबाद मावोबा गोरान खेथियाव बिदिनो भेन्दि सबाय बिमा बायदिसिना बिदि मैथा आरि फोलाबायो
बेनिफ्राय दंफांफोर गायदों नामा बिदि रबर माबा माबि रबटआलाय आं गायाखै रबटआ ओरैथिंजाय गायदों ओरैथिंजाय गायदों आंना गय बारि बेनिफ्राय पन्सायतआ मा गोलैयो होनदों नोंसिना साउलदुवा बेनिफ्राय बिदि आइ न'फोर मोनगोन ना मोनाखै आइनि दा जोंनाव दा गोदानै जिअ'टेक जादों जिअ'टेकबा मा होनो जिअ'टेक जाखांबाय जाखांनायनि उनाव दा फैगोन ना फैया दा सरकारनि भटाराथ' होनबा इयावनो ना साउलदुवायावनो ना जोंना बेयावनो बेनिफ्राय जेनेबा हमना ला खै घर दं होनदों जोंना बे थाथारनाया 15 घर माने इयाव भटार सुटारसो थाखानाया सब जाखाजोब्बाय बेयाव बेनिफ्राय इसोरबो सोरबाफोर आइ न' मोनदों नामा बिसोरो दा मोनाखै जोंजोंनो लोगोसे मोनगोन रावबो मोनाखैना रावबो मोनाखै दासिमबो दासो माने जिअ'टेक जाफुदों दुखुनांथाव आरोना दिनैसिम 15 बोसोर थानानै रावबो आइ न' मोनथ'वाखै दुखुनांथाव ओमफ्राय दिनै जों नुदों दे जोंनाथ' बर'नि माबाया जेनेबा दमासि ना मागो दमासि होनना बुङो जेनेबा बेलागुर सावनायनि हाबाफारियाव जोंहा लावखार ओंखाम जानाय जायो बेखौथ' जोंनि गोबां बर'फ्रा माने गाबोननि दिनावसो 14 थारिखनि हरावसो जायो नोंसोरखौ खिन्थु जों नुदों दिनै माबायावनो 13 थारिखनि सानावनो माने नोंथांमोना बेलागुर बानायदों लावखार ओंखाम जानो थाखाय लाहार फाहार खालामदों नोंथांमोना मा जेनेबा हारसानि बायदिनो थाङो खोमा ना जोंना हारसानि माने बेखौ जों बानायना दोनदोंसो बानायना दोनसो गाबोनसो जों माने एडभान्स बानायना दोनबाय ना जोंना मानसियाबो खम नालाय एडभान्स बानायना दोनबाय रेडि दोनखाबाय रेडि दोननानै जोङो उनाव बे नेग्राफोरा मा जायो मा लोङो नेगोन दिनै हरसे नेगोन नेनानै माने ओंखायनो जों दा रायज्लायगोनलाय बेखौ बानायग्रोबाय बिदिब्ला फै जों एसे बेलागुरखौ नायना लानि ओरैजाय बेलागुर बानायबाय दं आरोना लोगोफोरनो गाबोननि थाखायसो बानायदों दे बिथांमोना दिनैनि थाखाय बानायाखैनो माने गुबुन हारिनि गेजेराव थानानैब्लाबो बिथांमोना माने मोनसे हारिनि नियम खान्थिखौ दासिमबो लाखिबाय दंनो फंबाय बेलागुर बानायदों नामा होमबा मोजाङैनो मानिसै मागोखौ दे मानिनांगौ ना मानो होनना बुङोब्ला बेथ' मोनसे माने भगबानखौसो माबानाय बायदि जायो नालाय सावनाय बायदि जायो नालाय माने भीष्म आरो बोराय बुरैखौसो सावनाय जायो नालाय माने मोननै बानायबाय आरो ना मोनसे बोराय मोनसे बुरि मोजाङानो बेनिफ्राय बिदिब्ला जोङो बागानखौ नायनो नामा एसे ना जोंनि बर' मानसिनिनो ना बेयाव मा दङबा थालिर गय नुदों आरो माबाफोर दंबायो नामा गेजेरफ्राव थालिर गय गोजा ना खै बिगासो दंथाय बेयाव 22 बिगासो दङ 22 बिगासो दंना 22 बिगा सासे मानसिया जुदि 22 बिगा गय गायोबा थालिराथ' आरो टेम्परारि बायदिसो ना गय देरनायनि उनावथ' थालिरखौथ' जेनेबा लाखिनाय नङा माने गय आरो थालिर थायोबा माने थालिराथ' थाब देरगोन नालाय गया माने एसे गाज्रि जायो आरोना बेनि थाखायनो माने 22 बिगा गय बागानखौनो नांगोन ना बेखौ 22 बिगायाव पुरा 22 बिगा गोजों इमान गिदिर बागान नै लोगोफोर नायना लाबानो जाबाय बिदिबा जों ओरै एसे सिगांखौ थाङो माने सासे मानसियानो 22 बिगा आरोना एकदम नुस'आनो खोमा ना गोजानथार खोमा गोजानावसो सिनाया ओरैबो दं नै ओरैबो दं नै ओरैजाय बेफोर एकदम सासे मानसिनि गोजा आरोना लोगोसे 22 बिगा जुदि गय गायनानै दोननो हायोबाथ' दानि जुगाव गोबां थाखा मिथिबाय ना दाथ' केजियाव सिजेनावनो थाङोलै ना 4000 थाङो नामा 40 थाखासो थाङो खोमा नै माबासिम बैसागसिमहालागै 35 थाखा बा 40 थाखा बिदि थाङो होमबाथ' सानना नायना नोङो 22 बिगा गयाव खमबाबोथ' इयाव माने 2-3 लाखसोनि बारा फुलि दं खोमा 2-3 लाखनि बारा फुलि थागोन बिदिनो जों रबर बागान नायनो फैदो लोगोफोरजों बेफोरो रबर बागान गोजा आरोना बेनिफ्राय ओरैजाय नायनो ओरैजाय बेबायदि हानानै आथाया गसरनो थाखाय बेबायदि सेमा होना दोनखायो आरोना लोगोफोर मोनसे नै बेफोरावबो गासिबावबो नायबानो जाबाय नों बेनिफ्राय ओरैबो नै बेफोरो गुथे रबर गोजा दै लोगोफोर नै बेफोर गुथे रबर गोजा बेफोरो गासिबो बेनिफ्राय नै ओरैजायबो बेबायदि हायै दोनदों आरोना लोगोफोर बेफोरखौ आथाया ओंखारनानै रबर जागोन आरोना लोगोफोरनि जेरावबो बेबायदि आथा गसरनो थाखाय हानानै दोनदों आरोना लोगोफोरनि ओरैजाय नायना लाबानो जाबाय ओमफ्राय नै ओरैजायबो नैसोरबो नै लोगोफोर
बेबायदि आथा ओंखारनो थाखाय बेबायदि हाना दोनदों आरोना लोगोफोर नै नायना लाबानो जाबाय ओरै राउन्ड हानानै ओरै हाबोयो आरोना लोगोफोर बेनिफ्राय आटाखौ फसरनो थाखाय नै बेबायदि खुरै होना दोनो आरोना लोगोफोर नै बेबायदि खुरै होना दोनो मोनसे मोनसे नै बेयाव आटाया गसरो आरोना लोगोफोर नै आटाया दा बारा ओंखारथ'वाखै लोगोफोर नै नायना लाबानो जाबाय बेफोर गासिबो रबर बागान गोजा दै नै बेफोर गुथे रबर दंफां गोजा नै लोगोफोर नायना लाबानो जाबाय बेफोर गासिबो रबर दंफां गोजा आरोना गोबां गुवार माने बागाना बेनिफ्राय नै ओरैजायबो नायना लाबानो जाबाय ओरै सिगांखै ओरैजाय गुथे रबर बागान गोजा आरोना लोगोफोर बेफोर नै रबर दंफां गोजा बिदिब्ला लोगोफोर जोङो आरो गुबुन मोनसेनि न'खराव थांबावनि दै बिसाजोंबो एसे सावरायहैनि नै आब'मोनजों एसे रायलायनि दै नैयाव माने जमा जाना दं आरोना बिथांमोना माने गुटनि मिथिं ना मा जादोंनो बेयावनो ज' लोगो मोननाय हिसाबै एसे रायलायनो होनना फैबाय आरोना आब'मोनजों नै ओरैजाय आब' खुलुमबाय आब'नि नामा मा नाम मोनलाय आंनिया जयन्ति ब्रह्म बेनिफ्राय सिगां बबेयावबा दंमोन नामा आङो माने बामोनपुराव दङ बामोनपुर ना बामोनपुरनिफ्राय इयाव खारबोदों बेनिफ्राय मा मिथिं जादोंबा आब'मोना जों माने गुटनि आलोचना खालामदों गुटनि मिथिं जादोंना मा गुटबा गुटआथ' माने जोंना ओरैनो गावलि आरो नाम गैया नाम गैथ'आ 5 बोसोर जाबाय 5 बोसोर जाबाय ना बेनिफ्राय राननो नागिरदों ना मा जाखो नै आब'मोनाबो माने मोनसे गोदान जायगायाव थानानै मोनसे गुट दादों आरोना गुट दानानै माने मास मोनसेयाव 50 थाखा करे बोसोरबा जाबाय बोसोरबा जाबाय ना बेनिफ्राय ओमफ्राय न'आ आब'ना अबेखैबा नोंहा इयाव ओरैजाय सिगांखै ना ओरैजाय सिगांखैमोन आरोना थाबोबाय माने जोङो न' मानसि लोगो मोनदिया नालाय बिनि थाखायनो माने हाबबोनाय जादों आरोना बेनिफ्राय इयाव ज' फैनानै इयाव माने आब'मोनखौ लोगो मोननाय हिसाबै बेयाव रायलायबाय आरोना बा हाग्रा गेजेराव रायजो जानानैब्लाबो बिथांमोना माने गोबां मोजां न' लुनो हादों आरोना एक्स आर्मि ना मा होनना बुंदों इसा बेनिफ्राय नैबे मादै जेसे रायलायनि मादै खुलुमबाय नोंना न'आव बेखिनियावबा साहाखै ना बेनिफ्राय जेनेबा आङो दासिमबो रायलायदोंब्लाबो धोरोमखौ सोङाखै नोंथांमोना मा धोरोमबा बाथौ ना बाथौ धोरोम हिसाबै न' बाथौ दंना गैया नोंसिनाव दङ बेनिफ्राय रायजोनि बाथौखौ सिफायबाय दा जेनेबा गैथ'ला आरोना लुफिनगोन ना बेनिफ्राय मादैना फिसाजो साबैसे दंबा आंना फिसाजो 3 फिसाला 2 बेनिफ्राय हाबा जाजोब्बाय हौवासाफोरा जायाखै इयावनो ज' दंना इयाव सासे दं गोदोरा उन्दैया बालिगावआव दं बालिगाव ए पुब बालिगाव सरन बिजामादैलाय पुब बालिगाव दं दे जागोन बिदिब्ला ना मादै दा आं फैलायबाय मोनसे बर'नि न'खराव आरोना लोगोफोर नैबे आदाजों फंनैसो रायलायनि जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आदा नोंथांना सिगां न'आव अबेयाव मोनबा आंना न'आ कपातनि ना कपातनियाथ' ओरैबायदि गारि गुरा न' बांनि थाखाय सुबिदामोन नाथाय नोंथाङा कपातनि बायदि जायगाखौ गारनानै बेयाव फैनाया माबाफोर जाहोन दं नामा नोंथाङा जाहोनावथ' थाखासिगोन दा बागान बानायनो गोसो दंमोन बागाननि थाखाय फैनो गोनां जाबाय गामि बिथोरबाबो दाथ' कपातनियावथ' एसेबां एभेलेबल हा गैया नालाय ना आरो टाउन खाथि हिसाबै हानि दामा गोबां बेनिफ्राय आरो हायाथ' एसेबां गैखायानो दै जायोना बिनि थाखायनो माने बिथाङा नैबे मा गामि होनदोंमोनलाय बेखौ गोजोनपुर होननानै गोदानै नाम दोनदों गोजोनपुर ना बेथ' जेनेबा लखिमपुर डिस्ट्रिक्ट गोलैयोना साउलदुवा होनदों नामा पन्सायतआ बेनिफ्राय आं फंनैसो बाथ्रा सोंनि दै नोंथांनाव दहायनिफ्राय आं बे बाथ्राखौ सोंनो साननानै सोंनाय जायाखै आङो दिनै फैनानै नुदोंदि माने ओरैजाय करकनि थांग्रानिफ्राय जि हाबबोनाय लामा बेनिफ्रायथ' बिसिम माने खमैबो 1.5 किल'मिटार ना 1.5 किल'मिटार बेखिनियावथ' खुनु लामा मोजां गैया अन्थाइ गैया सेंगेबेल गैया बेनिफ्राय नोंथांमोना बैनिफ्राय बेसिम जुदि माबा मोनसे मोजां बुस्थु लाबोनो गोनांबा बा सिमेन्ट रड लाबोनो गोनांबा नोंथांमोना माजों लाबोयोबा जेनेबा दाथ' गारि टमटम फैखासै टमटम फैयोना आरो निजा गारि दङ बेफोरजों लाना फैयो होमबाबो जेनेबा पाक्का लामा नङा नालाय एसे उसुबिदा जायो आरोना बालाफ्रावथ' बा माने थाबथा जायो खोमा जायोना
होमबा लामा बायदिसिनानिबो सुबिदा गैया खिन्थु जोंनि बर' हारिनि रायजो जानाया एसे दुखुनांथाव आरोना माने जोंनि जायगायाबो गोदानै संसार जानाय जाबाय जाहैबाय गोदो गोदायथ' जोंनि बिमा बिफाफ्रा बुरजा बुरजा हा लाखिनो रोंदिया हिसाबै माने हाबा जानायनि उनाव गोदोथ' फिसालाफ्रा खमियाव न'खरसेयाव माने साथाम साब्रै दंमोन ना हाया जेनेबा दङबाबो 2 बिघा बा 3 बिघा दङबाथ' बेयाव अबाव थोनो ना बिथानि थाखायल'सो जागोन बेनिफ्राय जुदि नों बिथाल' लानानै जुदि न' लुना थायोबा फिसा फिसौखौ माजों जाहोगोन माजों फोरोंगोन बेनिफ्राय आरो ओरैजाय न'खर सोलिनायनिबो खोथा थाहैबाय बेनि थाखायनो जेनेबा माने गावनि थागिबि हाफोरखौ गारनानै नैबेबायदि हा गोदानाव थाफैनो गोनां जादों आरोना बेनिफ्राय आदा आं नोंथांनाव फंनैसो माने बाथ्राखौ जेनेबा बुंनानै फोरमायनो लुगैयो बा सोंनो लुगैयो आङो सोंनो लुगैनाय रावा बेनो जाहैबाय जोंनि जेसेबांखिनि बर'नि गेदेर गोलाव लिडारफोर ना दाथ' जेनेबा बिटिसि बा बिटिआरआव जोंहा सिफ जानानै दं बिथांमोनखौ नैबेखिनि एरियानि लामाखौ जिखुनु माने माबा मोनसे पन्सायत लेभेलजों बा बिटिसि बा बिटिआरनिफ्राय माबाफोर फान्ड हरजानो लुगैयो नामा नोंथाङा लामा बायदिसिनाखौ माने मोजां खालामनो थाखाय जेनेबा लामाफ्राथ' गभर्नमेन्टनिनो खामानि नालाय गभर्नमेन्टफ्रा जेनेबा नायबिजिरनानै हरोबा मोजां जायोना जोंनि बर'नि सुबिदा मथे आरो जोंनि बर' हारिनि लिडारफोरखौ आरोना गुबुन जाथिफ्राथ' अबाव नायनो ना जेनेबा फैबाबो पन्सायत लेभेलफोरनिफ्राय फैनो हागौ दा आरो बेयाव माने मेपनिबो खोथा थाहैबाय मेपाव माबा जानांगोन सार्भे जानांगोन लामानि थाखाय बेनिफ्राय ओरैजाय स्किम फैनांगोन सार्भेया खालामनाय जाहैबाय जोंनिया जेनेबा हा सुनायावनो लामायाथ' सार्भे खालामखाबायना सार्भे हायाबो सार्भे जाखाजोबनाय होमबाबोथ' एसे माने माबा जायो लामाफोरखौ मोननो थाखाय गोबाव नांगौ आरोना दाथ' नोंथांमोनखौ आं जिबायदि नुदों फैनायनिफ्राय आं गुथे हाग्रा बारि नुबोदों आरोना खिन्थु नोंथांमोनाथ' गोबां खस्थ'जों माबायो खोमा ना सोलियो खोमा ना खस्थ'थ' जेनेबा इयाव गोदान संसार जाबा सबाबो निजेनि पकेटाव डिप'जिट गैयाबाथाय जेबो खामानि मावनो हाया मेन खोथा निजे आगोलाव गाव डिप'जिट खालामनानैसो खामानिखौ मावनांगोन दा नोङो गय फांसे फुलि बायनो गोनांबाबो 50 थाखा लेसु फांसे बायनो गोनांबा 100-200 थाखा गावनि पकेट इनकाम खालामग्रोनानैसो खेथिखौ मावनो गोनां जायो आरो इन्टारक्रपिं सिस्टेम आं फार्मिं खालामनाय जादों बेयाव जाहाथे दैलि फैसा फैयो माने गोदान इउनिकै नै अमा फानखांबा दाउनिफ्राय आखौ ओरै बोरमाखौथ' लाथ'नो हाया नालाय ओरै माबा बारि बागान दं फिसारिनिफ्राय फैयो ओमफ्राय ओरै बानलु बोरदोन बेबायदिनो माने आबादजों जेनेबा सोलिनानै दं आरोना बेनिफ्राय नोंथांना गथ' गथाय साबैसे दंबा आं गोदानै हाबा जानायसो आं 6 माससोल'सो जादों 6 माससोल'सो जादोंना हाबा जायैनि सिगाङावनो बेयाव दंफैखायो हाबा जायैनि सिगाङावनो माने बानायखानाय आरो बिथाङा माने सेंग्रा समावनो बेयाव माने आबादफोरखौ मावखाबायमोन ना बेनिफ्राय नोंथांनि बागानाव मा दङबा एसे नायहैजागोन ना नायजायो नायनिथ' बिदिब्ला जों बागानखौ नायनो थांनि नै बिथाङा गोबां आइटेमनि आबाद मावदों आरोना बे जाहैबाय मा बैग्रि ना बिलाथि बैग्रि ना बेनिफ्राय नैबे जाहैबाय गय ना गय गोजा सब सुमंगला भेराइटि ओरैजाय हाइब्रिद कुवालिटिनि ना बेयावथ' गोबां माने गुबुन गुबुन माबानि आबाद दङ ना मा दंमोन बे बैफोर बिलाथि थाइजौ कास्टर्ड चिकु आपेल बेनिफ्राय लेसु दङ 50थासो दङ बेनिफ्राय नारें दङ नारेंआ मार्केटिं दानफैबाय दा गोदानै खमला आरो बेफोर खमला गायलाय बेफोरो आदानि बागान आरोना नैबे जाहैबाय बिलाथि थाइजौ ना बिलाथि थाइजौ बिलाथि आरो आम्रपालि थाइजौ बेनिफ्राय नैबे नायनिफ्राय बैयो कास्टर्ड आपेल होनो आपेल बेबो प्रडाक्सन आपेल मा आपेल होनना बुंदों कास्टर्ड आपेल होनो कास्टर्ड आपेल ना गुबुन गुबुन माने नामनि दं आरोना बेनिफ्राय नैजाय बानलु नै बानलु ओरैबो दं गेजेराव बानलुबो दं नै ओरैजायबो दं माने मोनसेल' आबाद नङा आरोना एकदम माने आबादनि गेजेर गेजेर माने गुबुन गुबुन माबानि आइटेमनि दं आरोना आपेल दंनो कास्टर्ड आपेल ना मा होनदों गय दं ओइ मालदा नै इयो कमला नामा ओइ मालदा ओमफ्राय मालदा माने बेबो कमला बायदियानो ना कमला बायदियानो इयो मालदा बाजाराव बायनो ओमफ्राय ओरै बानलु बोरदोननि खेथि आरो बानलु बोरदोनफ्राथ' दङआनो ओरै दङ हाइस नैबे जाहैबाय थाइजौ ओमफ्राय नै आनारस ना आनारस नै गोबां माने माबानि गोबां बिबांनि
गोबांफोर दं आरोना बेलेग बेलेग एकदम गुबुन गुबुन माबानि बेनिफ्राय आदा इयावथ' दैनि एसे उसुबिदा जायो नामा गोरान जायो नामा दैयाथ' एसे गोरान जायो ओमफ्राय मा खालामोबा आंना बरिं दंखायो दंखायोना नै पाइपजों बेखायलाय नै पाइपजों दै होयो आरोना नै माने हाया गोरान जायोब्ला नैबे पाइपजों दैबो होनायनि सुबिदा दं आरोना लेबु आदानाव ओमफ्राय नै ओरैजाय लिसु दं ओमफ्राय नैफोरखौ थालिरखौथ' दानफायबायना बे थालिरा गयनि प्रटेक्सननि थाखाय दा गया देरलांनाय गय देरबाथाय माने एसे माबा जायो आरोना गाज्रि जायो बानलु बोरदोनाबो बुरजायै दंना 300 थाखा केजि ना फानो आरो ओरैनो बेसे दिनसोआव खाजायो बियो बियो 6 मास नांगौ माने देरनायसिम ओमफ्राय कन्टिनिउ दैलि फानजायो दैलि फानजाया माने आं सप्तायाव खेबनै फानो 2 किल'ल' आरो केजि ओरैनो केजियाव बेसेबां बिनि दामा केजि आगोलावथ' 300 हरदोंमोन दा 200 जाना दं एसे रेट खमायदों जायगायावनो लांफैयोना ना लांफैयो आं हैयोबो आरो अर्डार दङ ओमफ्राय लकेल दाउदैबो हैयो लकेल दाउबो दंना दाउबो दं बेफोरो सुमंगला भेराइटि गोदान हाइब्रिद ओरैनोथ' गयफ्रा माबाल' खोमा ना बोसोराव खनसेल' थायगोन नामा बोसोराव खनसे थायो आरो खनसेल' थायोना दं बोसोराव माने बिदि खननै गाहाम थायनोबो दं आरो माने बेलेग आरो माबायाव जालुक गायना दोनदों ने जालुक नारें दंमोन बेखौ दानफायजोब्बाय ओमफ्राय नैखौ आं निजे ग्राफ्टिं खालामदों आंनि ग्राफ्टिं नैयो खाजि निमु बेनिफ्राय नैयो माबा गल निमु माबा खालामदों माने बैगानिकनि माबाजों इयाव सायावनो होदों फांसे बिफाङावनो गुबुन गुबुन माबानिबो थायोना खालामनाय दा नैफ्राव नारें दानफायजोबनाय फैयोबा बेयाव माने खमला ग्राफ्टिं खालामना होजोबसिन कलम मोनोना रावावथ' बांसिन कलम मोनो नारेंफोरखौ दानफायजोब्बायना नारें दानफायजोब्बाय माबानाय जाथायखौ आरोना मोजाङानो जोंनि हारिनि गेजेरावबो बेबायदि माने डिफेन्स जायगायाव थांनानै माने आबाद मावनो हादों किसुम आबाद मोजाङानो नोंना आदा नोंना खै बिगासो दं गासै बागाना आंना 18-20 बिगासो दं गुथे बागान ना गुथे बागान ओरै गया आंनाव 8 बिगा जाबाय ओमफ्राय ओरै फुख्रि बेनिफ्राय आंखौ ओरै वेलकाम गायनाय दोनदों 20-22 बिगासो जागोन ना लोगोफ्राथ' भिडिअखौ नायनानै बुजिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेल एबा गोदानै हाबसन फैफ्लांदोंबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।